Praise the Lord, बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबोनि मुङावनो अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिग्रोबाय। दिनैनि हाबाफारियाव मोनसे स्पेशल हाबाफारि लानानै फैदों नोंथांमोननि आरजनि खावलायनाय। नाथाय बे हाबाफारिखौ थांनायनि सिगां जों इसोरखौ हामबाय होननो गोनां मोननैसो हाबाफारि आं नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों। गिबियावनो आं लाबोदों जाहैबाय गसाइगाव दुमबाजारनिफ्राय सासे आब'आ आंखौ आरजनि खावलायदोंमोन। जेब्ला बे आरजनि खावलायदोंमोन बे समावहाय बिनि बिसाय राजिब इसवारिया सप्ताथामसो जाबायमोन होनना बुंदों। बिनि आथिङा मिजौनाय जानानै बेबायदिनो सानायजों थरमोना जालांबायमोन। जेब्लानिफ्राय आरज खालामबाय बियो आन्दाज मोनबाय आरो दा मोजां ट्रिटमेन्ट मोननायनि गेजेरजों बियो बे बेरामनिफ्राय सोखा जाबाय होननानैहाय इसोरखौनो हामबाय होननाय आंनिसिम कल हरनानै बियो बाख्नायदों। बेनिखायनो बे समाव आंबो बे आब'नि जानानै इसोरखौनो बे समाव गेदेरथार हामबाय होनदों। आरो बे आब'आनो आंनिसिम आरजनि खावलायबावदों। बिहा सानै गथ'साफोर दं होनना बुंदों। सासेया सेरफांगुरि जनता कलेजाव फरायगासिनो दङ। बिथांनि फरायनाय जिबननि थाखाय जों आरज खालायगोन आरो बिथांनि न'खरनि थाखायबो जों आरज खालायगोन। आरो लोगोसे बे आब'आनो आरजनि खावलायदों गावनि बिसायनि बिदा देबजित इसवारि बियो बिखा सानाय जादों होनना बुंदों। सिरिनाय बायदि मोनो होननानै बुंदों आरो बिनि खर'आवबो बिदिनो गोबांथार बेरामजों बियो सैसोनांदों होनना बुंदों। बेनिखायनो दा जोबनाय सिरियाव जों बिथांनि थाखायबो जों आरज खालायगोन। आरो बे समाव जों हामबाय होनो गोनां मोनसे दंबावो। जोंहा सासे आदा आंनिसिम बेबायदि लिरनानै हरदोंमोन। जोंनि गथ' माइकेल दैमारिया जेलाव जोबजानानै दङ होनना बुंदों। जेन इसोरा बे जेलनिफ्राय दिहुननायनि लामाखौ बिनो राहा होयो। बेबायदिनो आंनिसिम आरज खावलायदोंमोन। गामिया सनाय उदालगुरि बिटिआरनिफ्राय होननानै आंनिसिम खावलायहरदोंमोन। बेबायदिनो आरज खालायखांनायनि उनावहाय साननैसो थानानै आदाया आंनिसिम बेबायदिनो वाट्सआप लिरनानै हरबावबाय। नोंथांनि आरजखौ इसोरा खोनासंबाय फंबाय। माइकेल दैमारिया जेलनिफ्राय गमारबाय। मेनि मेनि थेंक्स बेबायदि लिरनानै हरदों। गोजोननाय थाबाय आदानिसिमबो। थारैनो इसोरा बाख्नाय जाथों। बे गासैनिबो थाखाय इसोरखौनो जों बाख्नायनो गोनां। आरो बे आदायानो आंनिसिम आरजनि खावलायबावदों। नोंथांनिसिम मोनसे आरज खावलायबावनाय। आंनि बिसि लक्ष्मी दैमारि बिथाङा मोनसेनि उनाव मोनसे बेमार जाबाय थायो। अन्नानै इसोरनियाव आरज गथायनानै होनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। जागोन आदा नोंथांनि बे बिसिखौ इसोरा दिनैहाय अननायखाय बे मोजां समसिम दैदेननानै लाबोबाय। बेनिखायनो गासैबो संसाराव जेसेबां समसिम थांनानै थागोन बिनि नायनाय बिबानखौ इसोरा दिनैहाय लाबाय थागोन। बेनिखायनो जों इसोरनो गथायगोन। आरो बे समाव नोंथांमोननिसिम टेस्टिमनि होबावनो सानदों। जोंहा सासे फंबाया आंनिसिम आरज खावलायदोंमोन। आंनि आइनि थाखाय आरज खालाम। आंनि आइया लोमजानानै दं। आंनि नामा बुंफुंगिरि बसुमतारी, आइनि नामा हाम्फे बसुमतारी। बेबायदिनो आरजनि खावलायनायनि गेजेरजों बिनि बिमाया सोखा जानायखौ मोननो हादोंमोन। आरो बेबायदिनो आंनिसिम मेसेज लिरनानै हरदोंमोन। थेंक इउ ब्रादार, इसोरा बाख्नाय जादों मानोना जोंना मादारा आरजनि गेजेरजों सोखा जानायखौ मोनबाय। थारैनो इसोरा बाख्नाय जाथों बे समावहाय। लोगोसे जों दा आरो जोबनायाव बे फंबायनि जिबननि थाखायबो जों आरज खालामबावगोन। जाहाथे बेनि जिबनाव जेब्लायबो इसोरा लोगोसे थानानै गोजोननायखौ होयो, रंजानायखौ आरो सान्तिखौ होयो। अब्ला बे समाव आं जोबनायाव नोंथांमोननिसिम मोनसे इसोरनि गेदेरथार टेस्टिमनिखौ होबावनो आखायाव लाबाय। दाख्लै हराव आं जेब्ला उन्दुलांहांबायमोन बे समाव आंखौ सासे फंबाया कल खालामदोंमोन। आं उन्दुदोंमोन सिखारनानै बे फंबायनि रावखौ जेब्ला खोनासङो खाथियाव थानायफ्रा गोबां गाबख्रावनाय आं खोनादोंमोन। मा जाखो बेलाय, मानो जोंखौ गारनानै थांखो, बेबायदि गाबनायखौ आं खोनादों। आं गोसोआव सानदोंमोन मा जाखो। थारैनो फंबाया आंखौ आरजनि खावलायबाय। बेबायदि बुंहरबाय जे दानिसो माब्रै जाखो, मानसिया गोग्लैनानै बेहुस जाबाय, जेबो आन्दाज मोनाखै, जेबो थर मोनाखै, रायदावलाबो जेबो बुंनो रोङाखै, मेगनखौबो बिसिनो हायाखैसै, खोथाबो बुंनो हायाखिसै, जेबो आन्दाज
सैताना आंखौहाय सिगिफैदोंमोन आं गोजांस्रिवनाय मोनदोंमोन थारैनो सैताना बिनि जिबनाव हाबनानै बे गाज्रि खामानिखौहाय मावनो थामथिम खालामदोंमोन आं गोजांस्रिवदोंमन जेब्ला आं आरज खालामदों आं मेगनखौ नायनो थाखायसो थामथिम जादों सैताना आंखौ आनजाद लादों आं बे समाव हमनानै मोनदों बेनियाव थानाय सैताना आंनि आरज खालायनायावहाय गोबां हेंथा होफैदोंमोन आं गिनाय मोनदोंमोन समावहाय आं हमथानानै थानो हागोन ना हाया आं मेगनखौ खेवनोसै नामा नाथाय आङो जेब्ला इसोरनियाव आरोबाव गोसो होथाबनानै गथायबाय थारैनो इसोरा लोगोसे थानानै गावनि गेदेर महिमाखौ नुजाहोबाय आरो बे सोखाजानायखौ मोनबाय जेब्ला सोरांबाय अब्ला आंनि मबाइलनि वाट्सएपआव आं मोनसे मेसेज नुनो मोनबाय बेबायदि लिरनानै हरदों बे मेसेजावहाय इसोरा बाख्नाय जाथों आदा आंनि मुङा कर्ण नार्जारी भिलेज खयला मैला नम्बर 2 लन्थिबारि दहायो आब' महिमा नार्जारीनि थाखाय प्रेयार खालामनो हरनाया दायो मानसिया बिराद मोजां जाबाय इसोरा बाख्नाय जाथों आरो आदा इसोरा नोंजों लोगोसे थाना बांसिन खामानिखौ मावथों आमेन जेब्ला आं बेखौ समखौ नायो बे समाव आं नुनो मोनबाय हर गेजेरनि 2:14 बे फंबाया आंनो बेबायदि मेसेजखौ लिरनानै हरबाय प्रेज द लर्ड बेफोर गासैबो महिमानि थाखाय जों इसोरखौनो बाख्नायनि जों जेब्ला इसोरनाव गोसो होथाबनायनि गेजेरजों इसोरनाव नांथाबनानै थागोन इसोरा जोंनि बिनायखौ खोनासंगोन आरो जोंनि गासै दुखु मानियाव जोंनि गासै दाहा मानियाव बियो जोंजों थाफागोन जों दिनैहाय इसोरखौ फोथायोब्ला सोरनिबा आरज खालायनायावल' इसोरनिफ्राय सोखाजानायखौ मोनगोन बा इसोरनिफ्राय अननायखौ मोनगोन बे नङा जों जुदि फोथायोब्ला जोंनि आरजआवनो इसोरा जोंजों लोगोसे थानानै खामानि मावो नों जुदि इसोरखौ फोथायबायब्ला नोंनि बे आरजआवनो इसोरा दिनै गेदेर खामानि मावगोन अनलायग्रा लोगोफोर बेनिखायनो जोंनि फोथायनाया मालायनि सायाव नङा जों गावनि सायावसो आरो जों इसोरजोंसो नांथाबनायनि गेजेरजों जोंनि बिनायफोरखौ जों खोनासंजानांगोन जों जुदि दाबो इसोरखौ मिथिनानैबो इसोरनियाव जों नांथाबनानै थानानैबो बा इसोरखौ जों मोननानैबो जों जुदि मालायनि सायावसो गथायनो गोनां जायोब्ला अब्ला आंनि फोथायनाया बहा थाखो इसोरखौ आं अननाया बहा गोमाखो अनलायग्रा लोगोफोर बेनिखायनो जोंनि फोथायनाया दिनै गुबुननि गेजेरजों नङा जों गाव गावनि गेजेरजों जों गोसो गोरासिन खालामनो गोनां जों इसोरखौ बांसिन बाख्नायनो गोनां अनलायग्रा लोगोफोर अब्ला फैदो जों दिनैहाय आरोबाव नोंथांमोननि आरज खावलायनाय हाबाफारिखौ आं बे समाव आं लानानै फैफिनबावबाय थाबै फरायनानै बारहोगोन गिबियावनो आङो लादों जाहैबाय सासे आब' बेबायदि लिरनानै होदों आं मागेश्वरी बसुमतारी आंनि आथिङा साबाय थायो गोबां डक्टरनाव ट्रिटमेन्ट लाबाय नाथाय सोखाजानायखौ मोनाखै दासिमबो सायो आरो मिजिवो अननानै आंनि थाखाय आरज खालाम फ्रम चिरां बेंटल थारैनो बे आब'नि थाखायबो जों दा जोबनाय सिरियाव आरज खालायगोन आरो बे समाव जों सासे आब'नि आरज खावलायनाय मोननो हादों प्लिज फंबाय आंनि थाखाय आरज खालामनानै होदो मानोना आंनि आखिनि आथिङा थाबायनायाव सायो गसंथेरनो हायै बायदि मोनो आरो आंनि आरो फिसाजोनि सालायावबो दोलाबनाय बायदि जाबाय थायो आरो आंनि हासबेन्डआ हाई प्रेसार जायो आरो बिनि मोखाङाव एलार्जि जाबाय थायो आरो गेसबो जाबाय थायो लोगोसे फिसाज्ला फिसाजोनि मोजां देहा आरो फरायनायनि थाखाय आरज खालामनानै होदो प्लिज फंबाय नोंनि भिडिअफोरखौ आङो नायबाय थानो मोजां मोनो फंबाय आरो लोगोसे इसोरा नोंखौ साबसिननिफ्राय बांसिन बिनो बोलो मोनबावनायनि बोर होथों आमेन फ्रम क'क्राझार कटपारा होनना बुंदों गोजोननाय थाबाय आब'निसिम थारैनो इसोरनि बे बोसोनखौ नों नायबाय थानायनि थाखाय इसोरानो बाख्नाय जाथों लोगोसे जों साफ्रोमखौबो इसोरा बोर होगोन आरो बेयाव सासे बेबायदि लिरनानै दं गुड मर्निं सार गिबियावनो आफा इसोरखौ हामबाय होनो आरो नैथियाव सारखौ सार आंनि नामा जसेफ दैमारि सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय बे लिरहरदों बेयो 1 बोसोर जाबायनो खर' साबाय थानाया आरो बेबायदिनो गोबांथार फैसा रां रुफा अभाबनि थाखाय बे मोजां ट्रिटमेन्ट लानो हायाखै बेनिखायनो बिथांनि थाखाय जों आरजआव गोसोखांगोन जाहाथे बेनो मोजां राहा लामा बा बे सोखाजानायखौ इसोरा थाबैनो जगायनानै होयो नाथाय आं बे समाव बिथांखौ खावलायो नों इसोरनियाव फोथाय आरो नांथाब लोगोसे इसोरनो गथायबाय था इसोरा नोंनि बे बिनायखौ खोनासंगोन आरो नों सोखाजानायखौ मोननो हागोन आरो बेवहाय जों सासे फंबायनि आरज खावलायनाय मोननो हाबावदों बेबायदि लिरहोदों आदा आं क'क्राझारनि मुङा आंनि सनातन नार्जारी आं गोबाव सम जाबाय बेमार जानानै
हां लानो उसुबिदा मोनो होनना बुंदों सम सम खर'आवबो दुरबल गोग्लैनो नागिरो आरो बिनि गन्थंजोंबो सम सम थै गयो होननानै बुंदों बेनिखायनो बेनि थाखाय जों दा जोबनायाव आर'ज खालायगोन आरो बेवहाय जों आर'जनि खावलायनाय मोननो हाबावदों ब्रादार अननानै आंनि जिबननि थाखाय आर'ज खालामनानै हो आंहा गोबां फाइनान्सियेल प्रब्लेम जानानै दं नेम बिलियन नार्जारी स्टेट आसाम डिस्ट्रिक्ट चिरांनिफ्राय बेनि थाखायबो जों आर'ज खालामगोन आरो बिथाङानो आर'जनि खावलायबोदों ब्रादार जोंनि न'खरनि थाखाय प्रेयार खालामनानै हो जाहाथे बे गाज्रि बोथोराव जेब्लायबो इसोरखौ फोथायना थानो हानाय बायदि नंगौ बे गाज्रि बोथोराव जों इसोरखौहाय फोथायनानै नांथाबनानै थानो हानाय बायदि जोंनि जिबनाव जों इसोरखौ गथायनो गोनां बेनिखायनो दा जोबनायाव जों साफ्रोमनि थाखाय जों इसोरनो गथायगोन आरो बे समाव जों आर'जनि खावलायनाय मोननो हादों अननानै आंनि फेमिलि आंनि दुखु खस्थ'नि थाखाय प्रेयार खनसे खालामनानै हो नेम मदन दैमारि वाइफ प्रेमसिला दैमारि बिसाज्ला ग्रेडिसन दैमारि भिलेज शिमलगुरि पस्ट अफिस आमटेका चिरांनिफ्राय बेबायदिनो आर'जनि खावलायनाय मोननो हादों शिमलगुरि बाप्टिस्ट चार्चनिफ्राय बिथांमोननि थाखाय जों दा जोबनायाव लोगोसे आर'ज खालामगोन आरो बेयाव जों आर'जनि खावलायनाय मोनबावदों बेयाव बेबायदि लिरदों अननानै ब्रादार आंनि थाखायबो आर'ज खालामना हर आंनि मुङा मिस्ट्रेस लिबिना इस्लारि आं दा प्रेगनेन्ट अबस्थायाव दं जाहाथे इसोरा आंनो नर्मेलाव हामहोयो बिनि थाखाय गोजोन्थों थारैनो बे बिनानावनि थाखाय जों आर'जआव गोसोखांगोन जि बिनि प्रेगनेन्ट देहा बिनि देहा सोलेराव नांगौफोरखौ इसोरा जगायनानै होदों आरो बिनि गोरबोआव थानाय बे उन्दैसानि थाखायबो जों आर'जआव गथायगोन जाहाथे बिनो मोजां देहा होयो आरो मोजाङै नर्मेलै सारिजानायखौ मोननो हायो इसोरा नोंथांजोंहाय लोगोसेआव थानानै बोर होगोन आरो बे समाव जों आर'जनि खावलायनाय मोनबावदों गावनि बियानै बिनि बिसाय होनना बुंदों गावनि बिजामादै जायो बे दिनैहाय एक्सिडेन्ट जानानै केरेलायाव खामानि मावनो थांनाया जब्रायाव गोग्लैनानै दं बिनि थाखाय जों आर'ज खालायगोन आरो बिनि जि बियानै बिहा बिमा बिफा गैजाया मावरिया होननानै बुंदों बेनिखायनो बे दा गोबां दुखुआव दं आरो फारसेथिं बिसाया बेबायदि एक्सिडेन्ट जानायनि थाखाय बियो गोबां दुखुआव दं आरो बेनिखायनो बे बिनानावखौ खावलायो नों जेबो सिन्था खालामनाङा जेबो जिंगासिनो नाङा इसोरा नोंजों लोगोसे थागोन जों दा जोबनायाव लोगोसे आर'ज खालायगोन आरो बेवहाय जों आर'जनि खावलायनाय मोननो हाबावदों आदा अननानै कृषि बसुमतारिनि थाखाय आर'जआव गोसोखांना हो बिनि खर' सानायनि थाखाय खर' साबाय थायो आरो बिनि फरायनायनि थाखाय HS सेकेन्ड इयार साइन्सआव फरायो आरो बिनि जिबननि थाखाय आर'जआव गोसोखांफा जेन' मोनफ्रोमबो बिथिङाव इसोरखौ सिगाङाव दोननानै आवगायलांनो हायो भिलेज दुम्बाजार सराइबिल डिस्ट्रिक्ट क'क्राझार बेबायदि लिरनानै हरदों बेनिखायनो बेनि थाखायबो जोङो दा आर'ज खालायगोन थारैनो जों जुदि इसोरखौ सिगाङाव दोननानै जों जुदि गावनि गासै खामानिफोरखौ जोंनि बिबानफोरखौ इसोरनो गथायोब्ला इसोरा जोंखौहाय नायफिनो अनो आरो जोंखौ दैदेनो आरो जोंनि गासै खामानियाव जाफुंसारनायखौ होयो अब्ला फै जों आर'जनि थांनायनि सिगां मोनसे गुसुं बाइबेल सिरि जों बे समावहाय सोलोंनि आं बे समाव लादों जाहैबाय रिभलिउसननि नुजाहोजानायनि 27 बालाबनि 4 सिरियाव बेयाव बेबायदि लिरदों बियो बिसोरनि गासै मेगन मोदैखौ हुगारनानै गाबनाय एबा सानाय सुनाय गैबावलिया मानोना सिगांनिया गासैबो जोब्बाय नांदों एसेबां गिदिर इसोरनि बे गेदेर रावखौ जों दिनैहाय खोनानो मोनो बियो बिसोरनि गासै मेगन मोदैखौ हुगारनानै गाबनाय एबा सानाय सुनाय गैबावलिया खालामो जोंखौहाय मानोना सिगांनिया गासैबो जोब्बाय दा समनिफ्राय जोंनि गासैबो दुखु जालाया गासैबो सैनांनाया दिनै जोबनो थांगासिनो दं जों दिनैखायनो दिनै इसोरनो जों गथायनि जोंनि गासैनिबो थाखाय जों इसोरखौनो गुदियाव हमनानैहाय जोंनि फोथायनायखौ जों सिगाङाव नांथाबनायनि गेजेरजों जोंनि गासै बिबानफोरखौ जोंनि दायित्वफोरखौ जोंनि गासै सैनांनायफोरखौ जों इसोरनो गथायनानै होनि मानोना दानिफ्रायनो इसोरा जोंनि जिबनाव गोजोननायखौ सान्तिखौ आरो रंजानाय लोगोसे देरहानायखौ होनो थांगासिनो दं बेनिखायनो जायफोर बिथांमोना दिनैहाय बे बेरामनि थाखाय गाव गावनि सैनांनायफोरनि थाखाय इसोरनो गथायबाय थानायनि इसोरा दानिफ्राय नोंथांमोननि जिबनाव लोगोसे थागोन आरो देरहासारनायखौ होगोन गोजोननायखौ होगोन रंजानायखौ होगोन आरो न'खरफोरावबो सान्तिखौ लाबोगोन अब्ला जों फैदो बे समावहाय आर'ज खालामनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा नों आफाखौ दानो बे समाव हामबाय नोंनि गेदेरथार अननायखौ मोननायखाय दिनै बे गेदेरथार हाबाफारिखौ जोङो जाफुंहोनो हाबाय जायफोर बिथांमोना दिनै आर'जनि खावलायनायनि गेजेरजों नोंनि सोखाजानायखौ मोननो हाबाय बिथांमोना गाव गावनि टेस्टिमनिखौ दिनैहाय शेयार खालामबाय बिथांमोननि जिबनाव आरोबाव जोंनि जोबनो गैया आशीर्बाद आरो अननायखौ होफ्लायबावदो फोरबोफा आरो दा नोंसोर गथायदों जायफोर बिथांमोना दिनैहाय नोंनियावनो आसा भरसा आरो फोथायनायनि गेजेरजों गोबांथार बिसयखौ लाना आर'जनि खावलायबाय फोरबोफा बे गासै बिसयफोरखौ नोंनि आथिं गुदियावनो
गथायदों प्रभु बापा नोंनि गोथार जिउजों बिसोरखौ सुफुंदो पबित्र आत्मानि गोहोजों बिसोरनि गासै सैनांनायफोरखौ नोंनिफ्राय गोजान खालामदो प्रभु बापा बिथांमोननि साननायाव बिथांमोननि मावनायाव बिथांमोननि गासै बिबानफोरखौ नोंनि आथिं गुदियावनो गथायनो मोजां लामाजों बिसोरखौहाय दैदेननानै लांदो प्रभु बापा बिथांमोननि गासै मावनो लानाय खामानिफोराव देरहासारनायखौ होदो प्रभु बापा बिथांमोननि जिबनाव गोजोननायखौ होदो बिथांमोननि न'खराव सान्तिखौ होदो आरो बिथांमोननि गासै जिबनाव रंजानायखौ होदो प्रभु बापा आरो बे समावहाय बिसेसखि गथायदों प्रभु बापा जि सासे बिनानाव बियो दिनैहाय प्रेगनेन्ट अबस्थानि थाखाय नोंनि आथिं गुदियाव गथायदों आरो फोथायदों प्रभु बापा बिनि गासै देहायाव नांगौ जानायफोरखौ नोंनिफ्राय सुफुंदो प्रभु बापा आरो बिनि गोरबोआव थानाय जि उन्दैसा गथ' प्रभु बापा बिनि जिबनावबो बिनि देहायावबो नांगौ जानायफोरखौहाय बिनो होफ्लायदो बियो जे देरनानैहाय मोजाङै सारि जानो हायो बिथांनि जिबनाव जोबनो गैयै आशीर्बाद आरो अननायखौ होनानै नों बेखौहाय बेंनानै लादो प्रभु बापा आरो बे समाव गथायदों जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ नायगासिनो दं बिथांमोननि जिबनावबो नोंनि गोजोननाय सान्थि आरो रंजानायखौ होदो बिथांमोननि मावनो लानाय गासै खामानिनि बिबानफोरखौ नोंनि आथिं गुदियावनो गथायदों जाफुंसारनो हानाय नोंनि जोबनो गैयै बोरखौ होफ्लायदो प्रभु बापा दानि बे समाव गथायबाय जों साफ्रोमनि गोसो मोदोम जिउ आरो बाखि सम्मानिखौ नोंनि आथिं गुदियाव गथायनानै सासोर बासायग्रा ख्रीष्ट प्रभु जिसुनि बिबार आमेन अब्ला बे समाव गोजोननाय थाबाय थारैनो आंजों जागायनायनिफ्राय जोबजासे नोंथांमोना लोगोआव थानानैहाय हेफाजाब खालामनायनि थाखाय इसोरा जों साफ्रोमजोंबो लोगोसे थानानै जोंखौ दैदेनथों लोगोसे नोंथांमोननि जिबनाव न'खराव गोजोननाय सान्थि आरो रंजानायखौ दानिफ्राय जोबथाराजासे दोनबाय थाथोंसै दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोनथोंसै आमेन